हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायबावबाय स' लोगोफोर दिनैहाय आलासि फैनानै दंफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आलासि फैनायनि ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरोना लोगोफोर आं संगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जिबसो नायलांबानो जाबाय मा हाखो मटर कफि ओमफ्राय आलु ओमफ्राय बेखौ मा होनो मा बेगरा बे राजमा बेगर स' लोगोफोर दा नै बे लाब्रा जागोन आरोना नै बिबोनां फैदों आलासि जाफैदों ओमफ्राय दा बेखौ लाब्रा संगोन आरोना लोगोफोर नै दा बे फांगास लाबोबायना लोगोफोर आधा केजि ओमफ्राय नैबे टमेट'जों जागोन आरोना बेखौ फांगासजों टमेट'जों नैबे लाब्रा नैबे मटर ओमफ्राय बिनिफ्राय हांसो दंबावो आरोना लोगोफोर हांसोखौ एवसै दा फ्राय खालामसै बेखौ लोगोफोर नै फुखांबाय आरोना लोगोफोर दा बेखौहाय अराव सावसै आरोना अर माने गेसाव सावसै बेखौ गेसाव अर जरायला मा जिनिस लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बे मा जिनिस स' लोगोफोर नै ओंख्रिया रेडि जाबाय कफि आलु लाब्रा ओंख्रि खुलायलायनाय ओमफ्राय नैबे जाहैबाय टमेट'जों ना फांकासजों ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा दालि जहल बेखौ बोखारथ'ला आरोना बे दालि जहल ओमफ्राय नैबे संगासिनो दं आरोना मोनथ'वाखै हांसो बेदरा दाबो मोनथ'वाखै मोनगासिनो दङ दिनैनि ओंख्रिया मोनब्रै जाबायना लोगोफोर स' जानोसैलाय दिनै बे गोथाव जाखावसैलाय ना मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेहायनो जोबथ'बाय आरोना जों जाबाय थानोसै आरोना लोगोफोर दा मोनानि 8था जाबाय खोमसि जाबाय जेरैबो खोमसि जाजोब्बाय स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनफिनगोन बाय